बागुरुम्बा दोहौ बे दोहौआ एसे सिगांनिफ्रायनो जाफुंखादों जायगा जायगा बयबो खोनासंखादों खोनानो मोन्दों बुजिनो मोन्दों ओमफ्राय माब्रै जागोन बेखौसो मिथियाखैमोन दा बेनिफ्राय बे लामाया खुला जाबाय आसामनि चिफ मिनिस्टारा बेखौ बे सिगाङाव बिहुनि थांबाय आरो बेनिफ्राय झुमुर थांबाय आरो दाना बियो बर'नि हारिमुनि गाहाय सिनस्रि बादि बे बागुरुम्बा नृत्यखौ बिश्व दरबाराव बयनोबो खिन्थाफुंनो थाखाय बे आखायाव लाबाय आरोखि दा बे लानाया नैबे फैगौ 17 जानुवारि खालि बे जिनिसा जाफुंसिगोन आरोखि दा जाफुंनायाथ' जाफुंसिगोन दा बेनि गेजेराव जोंहा मावनानै खिन्थानायासो गाहाय खोथा जानोसै आरोखि दा बिदिनो जोङो एसे सानै गानखौबो फोलावनांबाय जेरै बुंदों 5 मिनिटनि जायगायाव 16 मिनिट जालांबाय जाथोंसै थेवबो जोङो माबाखौ सिफायला बेखौनो गले गले जागोन बेखौनो एसे आर्ट खालामनानै बिबार खालामनाय दखर दखर मोसाफुंगोन बिदि खालामनाय जाहैबाय बिदि खुनुरुखुम बोफ्लाव खुनुरुखुम 15 मिनिटनि खाथियाव जों लांबाय आरोखि लांथारबाय दा बे जिनिसानो खुब नायनांगौलगियाबो जागोन आरो सानसे बेलासे बर'नि गेजेरावबो बेनो गोजोर जासिगोन खोमाबो नंलायलांबाय जोङो आरो बेनिफ्राय आरो माने गोदोनि बागुरुम्बाखौनो मोसानाय नंला बादिसो मोनबाय आङो दा रायजोआ मा सानना लायो दा जोंथ' बिदिनो खालामनांबाय उफायथ' गैला खालामबाय जोङो दा बेनोसै आरोखि जों 17 थारिखआव दिन्थिनो थाखाय जानजि खाफ्राथारबाय